बेबायदिनो आरोबाव जों माखासे सावरायलायगोन जा बे समाव जों आथिखालनि मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि दा आमोलाव सरकारनि आमोलाव बर'फोरखौल' एभिक्सन खालामनाय जादों लोगोसे बेयाव बर' हारिफ्रा गोबां खैफोद जादों नामा लोरबां जादों नामा बर' हारिफ्रा आरो मानि थाखाय एभिक्सन खालामनांगौ जादों आरो बिनि गेजेराव माखासे बेरेखा दोलो राजखान्थि दोलोफ्राबो हाबसननानै गोबां राजखान्थि फिन खालामबावो मा बुंगोन बेनि सायाव जोङो एभिक्सन खालामनायनि बाथ्राखौ जुदि जों नायोबा एभिक्सनखौ दासिम जायफ्रानोखि इलिगेलि दङ बेखौ जों एभिक्सनखौ खालामखानांगोन बियो जियानो जाया मानो इलिगेल थानायखौ हाग्रा बिफानाव हाग्राया जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट मोनसे जायगा जायखौ दिनै जायजों जोङो माखासे लिभलिहुडनिबो बाथ्रा जों साननो हायो दिनैनि समाव जों बिराद सिनसियार जानांगौनि प्रयोजन जादों दे ग्लबेल वार्मिंनि बाथ्रा फैदों दिनैनि समाव दा जोङो माखासे स्टाडि खालामनानै नायोबा आं थांनाय बोसोराव मोनसे माबा खालामदोंमोन मोननैसो जायगा नायदोंमोन अनलि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जायफ्रानोखि पेरेनेल रिभार जायखौ माने बोसोर नां बोहैबाय थाग्रा दै बोहैबाय थाग्रा रिभार होननानै बुङो फिसानि दैसा होननानै बुङो जोङो बे दैसाया उदालगुरि जिल्लायाव थांनाय बोसोराव 2024नि समावहाय मोनबा रिभार रानदों बे रिभार राननायफ्रा मानि थाखाय जादों मानि इफेक्ट बियो मबे कारननि थाखाय मा इफेक्ट जादों अनलि उदालगुरि जिल्लायावनो आं नैबे साइडथिं नायाखै दा बेफोर जोंनि थाखाय फैबाय थानाय समाव बिराद मोनसे गिदिर थ्रेट आरो जोंनि सा ओनसोलाव जोंनि हाग्रा ओनसोलफोरा दङ बे हाग्रा ओनसोलफोरा जोंनि बिराद थांना थानायनि थाखाय बिराद गिदिर मोनसे अबदान बियो बे ओनसोलफोराव हाग्रा गैयाबा जोङो गाबोननो दै राननानै थैनो गोनां जानो हागौ जोंनि आबादथिलिफ्रा रानस्राव जानो हागौ आरो बेनिफ्राय बै जायगाफोराव जुदि जोङो हाग्राखौ लाखिनानै दोननाय लोगो लोगो दिनै रायमनाया मोनसे नेशनेल पार्क जानो थांबाय नेशनेल पार्क जाखांनाय लोगो लोगो बेयाव जोंनि मानसिफोरा गुबुन जायगानिफ्राय फैनाय टुरिस्टफोरखौ लाफानानैनो सोलिनो हानायनि मोनसे बेबस्था जागोन दा बेफोरखौ नायनानै जायफ्रानोखि रिजार्भखायाव थानाय जायफ्रानोखि फरेस्ट एरियाखा बे फरेस्ट एरियाफोरनिफ्राव जबरदस्ति थाहैनो नागिरनाय मानसिफोरखौसो दिनै बेनिफ्राय थांनांगौ होननानै बुंदों बेखौ रावबो एभिक्सन खालामनो होनना बुङाखै बिसोर गोदानै थांथारनाय मानसि जायगायाव बे गोदानै थांथारनाय फरेस्ट ओनसोलाव थांनाय मानसिखौथ' फरेस्टारफोराथ' नायनानै थाखानाय नङाना बेखौ होखानो खालामखागोन बिसोरनि डिउटिया बेनो फरेस्टखौ माने प्रिजार्भ खालामनाय दा बेयावहाय जों जबरदस्ति थांनायासो जोंनि भुल जोंनि गोरोन्थि बिटिआर सरकारा दासिमबो रावनिबो गावसोरनि जिखिनि सरकारि हा हिसाबै दङ बे सरकारि हा हिसाबै थानाय माने जायफोरखि जरिब जाखानाय हा बे जरिब जाखानाय हायाव थानाय मानसिफोरखौ दिनैसिम रावखौबो होखानाय जायाखै बिटिआर सरकारा गोदान सरकाराबो बर'नसो बिथांमोननो हा होनायनि खामानिखौसो मावदों 2 लाखनि बारा मानसिफोरनो दिनैसिम हा होबाय रावबो बिदि हा होबोआखै सिगाङाव हा होबोनाय जाया नुफेराखै जोङो 17 बोसोरसो जों नुवाखै खिन्थु नैबे बिटिआर सरकारा फैनाय लोगो लोगो बिटिआर माने माबा फैनाय लोगो लोगो प्रमद बर' दैदेननायनि सरकार फैनाय लोगो लोगो बिथांमोना खिन्थु 2 लाख मानसिफोरनो दासिम एकदम पेपार आकारै हा होनायखौ जों नुनो मोनबाय दा अबा एभिक्सन खालामजाग्राफोरनिसो गोरोन्थि ना सरकारनिसो गोरोन्थि जायफ्रानोखि हसा जबरदस्ति फरेस्टआव थांनानै थायोबाथ' बेखौथ' होखारगोनानो दा बिनि थाखाय दायासो सरकारि नङा बियो जोंबो बुजिनांगोन जों मोनसे नागरिक सासे नागरिक हिसाबै बे ओनसोलाव थानाय नागरिक हिसाबै जोंनि रुल्स जोंनि आयेनखौ जों मिथिनाया जोंनिया बयनिबो दरकार आरो आयेनखौ मानिनानै थांनाया मोनसे हादोरनि बयनिबो मावनांगौ खामानि बेफोरो बे आयेन मानिनानै सोलिनो हायैनि थाखायनो जों माब्लाबा जोङो जाथि हिसाबैबो गाब्र'नो गोनां जायो आरो मानसि हिसाबैबो गाब्र'नो गोनां जायो ओंखायनो आं खावलायगोनसो जायफ्रानोखि फरेस्ट ओनसोलाव दासिमबो थांबाय थानो नागिरो फरेस्टनि गोदान फरेस्ट सिमफायनो नागिरो बै मानसिफोरा जाहाथे बेयाव थाङालासिनो गावनि लाइफनि जिबिकानि स्टलखौ फरेस्टनिफ्राय एसे दोरोदनानै जोङो जोंनि जि जरिब जाखानाय हा बे हाफोरावनो थानानै जोङो लाइफखौ लांनायनि थाखाय जाहाथे नाजायो आं बेखौसो खावलायगोन